जोङो रोखायै बुंखाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कच राजबंसि फरायसा आफाद बे मोननैनि गेजेराव बे मोनसे खामानि मावनो थाखाय जों बै मोनसे जोंनि गेजेराव नुजानाय थासारिखौ जोङो मोजां मोनसे थासारियाव लाबोनो थाखायसो बे मोनसे लानाय डिसिसन आरोखि बे खुनु बेवहाय सरकारा जे मोनसे थांखि लादों आसाम सरकारानो होन बा केन्द्र सरकारानो होन बेवहाय जेबो बेयाव खहा गोलैया बे जास्ट मोननै अर्गेनाइजेसननि गेजेराव खामानि मावनो लानाय मोनसे बेयो रिजुलेसन आरोखि खायसे नैबे राजखान्थियारि बिथिंजों नैबे समाव एसटिखौ डाइभार्ट खालामनानै बे समाव गावजों गाव सोंखारिलायनायखौ जों नुबाय थादों बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों स्पष्ट हारिया जुदि जोबस्रांलाङोब्ला माखौ लानानै जों राजखान्थि गेलेनो मानोना राजखान्थिया मोनसे हारिनि माब्लाबा गिदिर जानो हाया नंगौ जोङो राजखान्थि नांगौ राजखान्थिखौ मानो नांगौ जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि हा आरो जोंनि जि थामोनथाय एक्जिस्टेन्स बेखौ जों सिनायथि होनो थाखायसो जोङो राजखान्थि नांगौ आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों जे बड'लेण्डनि जि डिमान्ड बे डिमान्डफोरखौ जों मोनफुंनांगौब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियावबो बिथिङावबो जों खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनो स्पष्ट बुंलांदों नंगौ राजखान्थिखौ जोंनो नांगौ जे बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाथाय राजखान्थिनि गेजेरजों जुदि बर' हारिनि जोबस्रांलाङोब्ला बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों माब्लाबाबो गनाया आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बुहुमाव जेसेबां दिन जों थांनानै थागोन बर' माहारिनि रैखाथि सिनायथि आरो थामोनथायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो खामानि मावलांगोन बे जोंनि रोखा मोनसे थांखि गोजोन्थों।